नगाव जिल्लानि कथियाथलि पुलिस थानानि आइसिबि कुबरमनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया नाका चेकिंआव गंसे खावनाय स्कुटि हमनो हायो। AS02AH9805 नम्बर लिरनाय गोनां खावनाय स्कुटिजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ हमो आरो सानैखौबो आयेननि गेजेरजों नायबिजिरनानै साजा होनाय जागोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो। गुबुन फारसेथिं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मिसामारि पुलिस थानानि असिनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया संदाननानै साबा जुवारिखौ हमनो हायो। हमनो मोननाय साबा जुवारिजों लोगोसे माखासे रां आरो जुवा गेलेनायाव बाहायग्रा मुवा मोननो हायो होनना मिथिना मोनो। लोगोसेनो हमजानाय साबाखौबो पुलिसनि जिम्मायाव लानानै सोंथि खालामनाय जायो होनना मिथिहोयो।